दिनै माथो गारिफ्रालाय दाबो गंसेबो फैयाब्रा दाबसेयाव थांनांगौबा बिदिनो थास दिनैलाय मा नुफेरानो दाउथु जरा साइज सानै हिनजाव हौवा फैलायखोलै र' खाथियाव फैग्रोथों एसे एदावना होनां खाथियाव फैबायलै एसे एदावहैनां अ माथो पार्टनारसो आंलाय दस्रा सानदोंमोन अ बन्दु नोंसो आयु बेना हिनजावा बरियालै लोगोनिबाबो सिख'ना लागारगोनलां हामा साननाय थ'नायखौ बे फाग्लायालाय अय फाग्ला मा सानाखै जेबो सानाखै जेबो मा सानलाबायनो आंलाय नै बियो निहा Hi, I am Nia. अ आइ एम सोरांसार हा बहाथो थांनो नागिरदों नोंलाय अ माबा कसुगावसो थांनो नागिरदोंमोन आङो माबा गारियानो गंसेबो फैया गामाखालि थांलाय फैलाय जाबाय थायो दिनै माबा गंसेबो गैया अ नंगौ नामा नै जोंबो गामियावसो एसे बेरायलाबायनानै फैदों दे होनबा थाथ'दो जोंहा एसे खामानि दं थांनोसै अ माबा बावलायलांबायसो बेनो नामा बेवाइया अ बिदि जेबो नङा पार्टनार लोगोसो जाथारबायलै लोगोसोनो दे होमबा थांलायसै दे होनबा थाथ'लायदो थांनोसै दे मा साइस फाग्लिया गांजेबनो र' नोंखौ गावनि खामासो गारगोन आं हा बे फाग्लानि लोगोआलाय मा साइस मोनब्रा बिनि रुइदोब आखाइ बिनि अखाफोर गावदां बायदि महर बिनि रैसुमै गारां हाय बिदि गावलायदों इसु माथो फनसो फैदोंमोन र' हमनि ओइ हेलौ ओइ आसोल मा खालामदों अ नै ओरैनोसो दङ फाग्ला बिदि हरो बागदावलायनाय आंलाय अफाबा सिलाय गावलायदोंसो नंदोंमोन ओरैनो दंबा बागानाव फैलाय बागानाव बरिं मोनदोंला आं हारसिंनो दे दसे थानानै थांगोन आं औ दे थाब फै औ दे दोनथ'बाय आं मायाव थाबथादोंमोनलाय माब्रै बुंना लागोनब्रा आंलाय माब्रै बुंगोन र' निहा आइ लाभ इउ बिदिखौ आङो फिल्मफोराव सोबालाबायजानायसो नुलाबायो आङो मा खालामगोन लाइजाम मानो लिंहरोब्रा बेफोरबायदि सान्दुं गोसाफ्रावलाय ओइ मानो लिंहरदोंमोन दोर फाग्ला गस्ला गानना लाग्रो गेन्द्रादा फाग्लाखौ ओरैनो लिंहरदों होनखाबाय हारसिं थानो बरिं मोननायखाय अ आच्छा फाग्ला
थाब गाननानै ला सोर सोर फैयो सोर सोर फैया दुनियानि मानसि नुलांनानै बिदि जायो गामियाव मालाय मोजां नुबाय दा माथो दासो जादों दा बरिया हा माथो ओंख्रि संखो नोंसिना बिमा बुरिया खावलाय थख्रेबनाया मा संनोब्रा जाबाबो बेनो जायाबाबो बेनो आलु दालि औ हा माथो मोननो थोस आलु दालिखौनो जाबाय जोंनाव थां खुमब्राजों हांसो खमल' गोथाव जागोनलै बे हाब मासि गोदाव ओंख्रि जाहाय जागौमोनथ' थोस मोनजाया माथो मोनजानाया मोनजागोन नाथाय नों आंनो मोनसे खामानिसो मावना होग्रोनांगोन हा नांखौ मा स्राब खामानि थिनबाय थानो हायोब्रा खामानि नङालै दिनैनि खामानिया एकदम सिम्पोल जोबोर गोरलै नोङो नैबे लाइजामखौल' नोंनि लोगोनि हानो हैथां होमब्लानो आइ संनाय खुमब्राजों हांसोजोंखौ मोनजागोन आरो गोजाखौ लांफाखानोसै ना मा होनो आयु आं लाजिलायलाङोलै सिख्लाफोरनो बिदि लाइजाम हैफेराखैना आङो आइया एफार लोगो नों निहाजों बेखौ हैनो हाला आरो नों खुमब्राजों हांसोजों जानो गोसो गैया खुमब्राजों हांसोजों मोनजायैयाथ' बिराद गोबाव जाबायलै दे हैनोसां दोर गिद्रु माखौबा मोसाबाय थादोंसो थौदो थांसै थौ जाथारनांगोनलै खिन्थु खामानिया जागोनब्रा जागोन आं थानायाव माखौ सिन्था खालामदों नोंलाय आं बिलिखौ माने एसेबां मोजां मोनो नाथाय आं मालाय माबोरै बुंनानै लानो दे बिबा आंखौ लोगोसो सानो ना मायो ओरैनोबाबो बिलिया आंखौ लोगोसो सानखायो ओहो आं बिदि सानबाय थानानै जानाय नंला माबा नङा मोनसे माबा खालामनांसिगोन होथस लाजिलायलांबायसोलां माथो मानसियाबो थांलाय फैलायसो जागासिनो दं जिखुनु जाया गाबज्रिनोसैलां वाइनि हो हो अ बिलि फैदों हा मा थाङां फैनो जाबाय थाखो बियो माथो उसुखुथु जाबाय थाखो फैदो माबालै माबा लाइजाम लाइजाम सोरनि माबा लाजिलायलांबायसोलां न' नायदो नायबानो मिन्थिखासिगोन नोङो थाथ'दो आं थांसै दे जाम्बा आं बोथोरखौ मोजां मोनखायोना मानोथो लाइजाम लिरबावनांगौ जाखो गिबि गिबियावनो आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ नों अनजालिनिसिम बावहरग्रोबाय आं मिथिया नों आंखौ मोजां मोनो ना मोना नाथाय आं नोंखौ आंनि जिउ गोसो गोरबोजों मोजां मोनबाय आसा खालामो नों आंनि बे लाइजामनि फिननायखौ थाबैनो हरफिनगोन फाग्लाना लाइजाम लिरनायाबो नामखौबो लिरा जाम्बासो मानसियानो उफ हा बेबादि गरमाव मा खामानि मावनानै जाबावगोनलै बेबादि गरम जाबाय थायोबा बेराफ्राबो बायलाजोब्बाय मानसियाबो दंना गैया जाखोथाय ओइ बिलिफा अ निहा मा खबर ओरै फैथ'नायसाय अ र' डिस्टार्ब मा लिंहरोब्रा खामानि मावनायफ्रावलाय हा मानोमोन निहा
आया बेबो लाइजामखौ आंसो होफैलायबाय नायगारनो लां दा थोद मालाय जिनिसखौ नायालै गावजों गाव हैलायनोथ' हायोमोन थोस है या हा हा दालाय माथो नांबावखो है आयै नांबावसैसोमोन हैद आरे नै माथो आसोलसोलै मानसियाबो फैखाबायलै हरफानांसिगोन है उन्दैफोरबायदि खेला गेलेबाय थालां वै आसोल ओरै फैलाय र' थांगौ मा नै नायदो मा बुस्थु मा बेलाय लाइजाम रिप्लाय होफैफिनबाय लांफादो अ लाइजाम रिप्लाय लाबो होथस फाग्लालै बे मानसिया गिबियावनो नों अनजालुनिसिम आंनि गोसो गोरबोनि अननायखौ जासिहरनाय जाबाय आंबो नोंखौ गोसो गोरबोजों मोजां मोनखायोमोन नाथाय बुंनानैसो लानो हायाखैमोन लाइजामखौ रिप्लाय होगोन होनना आसा खालामबाय नोंनि अनजालिनिया हा रिप्लाय बिदों रिप्लाय हैसां गाबोन आंखौ बै जोंनि गामि खाथिनि सुङायाव लोगो हमफै ओइ आं नोंसिनि गोसो लानायखौ बाबाय दे मा लाइजामबो रोगाना होनांगौ लोगो हमनायाव थांफानांगौ बेबादि जायो नामा मा सानखोना आंखौ जेन'बा है फैल'लै उनाव जाबाय थागोन ना ओइ र' मानसिया हनै नों थांना रायज्लायदो थां आं थांबा एसे उसुबिदा मोनगोन बियो थांदो थां थाथ' गावसोर सानैजों मा जालायबाय थादोंलै निहा गोबाव जाबाय औ ओमफ्राय मामोन जाव आंखौनो लोगो हमनो फैबाय आरो आंखौनो मानो नांगौसो होनबाय थैखाबायलै मानि निहा सिरिथा आं नोंसोर बायदि सेंग्राखौ मिथिखायो आयौ गावहा जि मोजां एक्टिं खालामनो रोंगौ एक्टिंसो नुदों जासिनो थाव होनायगोन आं हाब मानसियालाय क्रेक गोनांसो नामालै नाङालै आं देन बेबायदि क्रेक गोनां हिनजावखौ फांफुं अबेनि जानला मानसि फैलाबायो माबायदि मानसि बेलाय हिनजाव मोनसेखि क्रेक थायो ओइ मा दानला रिखांबायबो रायलायनो मोनाखैलै मानसिया माबा क्रेकसो दं नामाथाय माबा आंखौ रागा सिंला हरबाय आया बेनावथ' बेबायदि क्रेकटिक गैयामोनलै आं उन्दैनिफ्राय लोगो आंनो मिथिगौ थांलाय आसोल नोंनो एसे रायलायना फैलाय र' थाथ' होनबा निहा मा जादों मा रागा जोंनाय रागा जोंदों आङो दासो सासे सेंग्रा फैदोंमोन आंखौ एदावनो थांदों नोंथ' मिथिखायोना आं नोंनि अनगा रावखौबो नाङा होननानै जाव मा गोदान राव जालायखो बेलाय ना आंखौसो गोसोथोबाय नामा बेलाय थोद जारलालै आं बारा बुजियाखिसै गावहानो लाइजामाव गोदै लिरहरबाय थानानै मा रायलायखो बिसोरलाय र' खाथियाव थांनाय नां आया लाइजामा आं लिरनाय नङाथ' नों आंखौसो लिरदों सानदों औ लाइजामखौ आंसो लिरदोंथ' नों लिराखैबालाय मानोथो लाइजामखौ नों होफैबाय थाया औ नंगौ बे लाजिनायखायसो लाइजामखौ होफैबाय थादोंमोन आङो ए बिदिब्ला नों आंखौ मोजां मोना ओहो आं नोंखौ मोजां मोना आं नोंखौ लोगोसो सानो आं नोंखौ आंनि जिउनिसो सानो होनखाबाय नाथाय आंथ' नोंखौ लोगोसो सानो जेरेखम बिनानावसे बायदि ओहो आं बेखौ मोजां मोना नोंखौसो मोजां मोनो
नों बेखौनो लादो बेसो नोंखौ मोजां मोनखायो नाङा आंनो रावखौबो नोंबो आंखौ मोजां मोनखाया न' लादों नोंसोर लाइजामा लाइजामखौ गारना थांबावबायसो गारनासो थांबावबाय दाना मा जाबावनांगौ साला नोंखौ लाफायांखादोंमोन आङो बबाव गावनो ब्रा ब्रा लिंबोनानै दे जाबाय नोंनिबो दाय गैया आंनिबो दाय गैया बे लाइजामानो जाबाय जोंखौ लाइजाम